Haleluya, Isra baknai zaten गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबायनो आरो बे भिडिअखौ नागिरनानै नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जेनबासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रीष्टजों अनजाग्राफोर बैदिनि जोङो इसोरनि गाहाम बोसोनाव जोङो थांनायनि सिगां जोङो इसोरनियाव जोङो आरज गाबनि जों इसोरा जों बयखौबो हेफाजाब खालामो आरो जों आरज गाबनि आसा खालामो नोंथांमोन गासैबो मेगनखौ मिथिगोन होननानै गोथां ओनसोलाव प्रभु आफानि गोसोनि गाहामैनो बे सम आरो खाबुखौ नायनो थाखाय दिनै प्रभु आफा बे गिथावथाव मुगानिफ्राय दिनै प्रभु आफा गिथावथाव जोंनि गिनांगौनिफ्राय नोङो जोंखौ नोङो दैदेनबोबाय नोङो हामबायनो प्रभु आफा जोंनि गासैबो नांगौमानिखौ नोङो होफ्लायनायनि थाखाय दिनै प्रभु आफा आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव गोबांथार गिनानै दङ जानो हागौ गोदाव सोराव जानानै दङ जानो हागौ नाथाय प्रभु आफा नोंल' जोंनि गोथां इसोर जोङो नोंनाव फोथायदों प्रभु आफा नोंनि गोथार बोसोनजों नोङो बयजोंबो नोङो रायज्लायदो दिनै प्रभु आफा नोङो आंखौनो इन्सट्रुमेन्ट बायदि नोङो बाहायदो दिनै प्रभु आफा जेन' गासैबो आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो नोंनि गोथार बोसोनखौ गोसोआव लाखिनो हानायनि नोङो बोलोखौ होदो आं नोंनि मुङाव गथायबाय नासरेथ ख्रीष्टनि मुङाव गथायनानै बियो आमेन बेसेबां मोजां आरोबाव जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो नायनि ख्रीष्टजों अनजाग्राफोर आङो फार्स्ट आङो इंलिसाव आङो नायगोन Jesaya's chapter 41 verse 10 बेयाव बुंदों Don't be afraid for I am with you don't be discouraged for I am your God I will strengthen you and help you I will hold you up with my victorious right hand in Jesus name amen इसोरा बाखनाय जाथों बेसेबां मोजां इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय दासान्दि आंने फाइनाल एग्जाम जागासिनो दङ आरो 9 तारिखआव आंनि एग्जामा जोबगोन आरो ख्रीष्टजों अनजाग्राफोर मोनसे मिराकल आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरो मोनसेल' नङा अराय सम इसोरा आंनो जे हेफाजाब खालामदों आरो ख्रीष्टजों अनजाग्राफोर आं नोंथांमोननो आङो बेखौनो बुंनो सानो भिडिअखौ आङो लेट होनाय जाबाय ख्रीष्टजों अनजाग्राफोर आरो दिनै जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय आरो दिनै इसोरा जों बयखौबो बियो अनो दिनै नोंथां आरो आंखौ बियो बेसेबां मोनबाय दिनै जोङो दासिमबो दङ ख्रीष्टजों अनजाग्राफोर आङो जे टेस्टिमनिखौ बुंनो सानदों बेनो जाबाय आंनिया लास्ट मान्थनिफ्रायनो आंनि फाइनाल एग्जाम जागासिनो दङ टेस्टिमनिखौ आङो स्टार्ट खालामनोसै आङो सिगांनिफ्राय आङो बुंनोसै जेन' नोंथांमोना जे बुजियो ख्रीष्टजों अनजाग्राफोर साननैनि दिनाव जेब्ला बेबायदिनो आंनि सासे बिनानाव जे साउथ इण्डियानि सासे बिनानाव बे बिनानावा आंनियावहाय फैनानै सोंफैबाय सिस्टार नोंनावहाय केलकुलेटर दङ नामा होननानै मानो होनोब्ला बेनोबो मानडेयावहाय एग्जाम दङमोन माने साइन्स बे साइन्स लादों नाथाय आंनि कमार्स नालाय आंनावबो केलकुलेटर नांगौ आरो नाथाय जेब्ला बे बिनानावा आंनावहाय फैनानै बिफैदों आङो बुंबाय अके आङो नोंनो हरगोन होननानै बुंबाय आङो बे गथ'नो आङो आंनि केलकुलेटरखौहाय आङो हरबाय आरो आंनियाबो मानडेयावनो आंनियाबो एग्जाम दङ बेनोबो मानडेयावनो एग्जाम दङ नाथाय आङो मा सानबाय जे अके आङो आखाइजों आङो केलकुलेट खालामगोन होननानै आङो बेबायदि साननानै अके इसोर दङ हेफाजाब खालामगोन होननानै आङो बे गथ'नो आङो हरबाय आरो आंनियावहाय दानिया गैलिया आङो जास्ट इसोरनियावल' भरसा जे इसोरानो आंजों हेफाजाब खालामगोन होननानै आरो आंनि मास्टारा वाट्सएप ग्रुपआवहाय बियो हरबाय मेसेज हरबाय जे आरो गभर्नमेन्टआ जे नटिफिकेसन हरदों नोंथांमोना जे केलकुलेटरखौ एग्जाम हलाव कम्पालसारि लाबोनो हागोन आरो नोंथांमोना लाबो होननानै आंनि मास्टारा जे वाट्सएप ग्रुपआव हरबाय जेब्ला अखानायै फुं जे समबार फुङावहाय जेब्ला आङो नायो समबार दिनावहाय मास्टारा जे मेसेज खालामो आं बेयाव नायब्ला आङो बेयाव नुबाय केलकुलेटर लाबोनांगौ बयबो आंनि लोगोफ्रा मेमनि सिगाङावहाय बुंबाय थैंक यू मेम अके जोङो लाबोगोन होननानै नाथाय आंनियाव गैया मानो होनोब्ला आङो बे गथ'नो आङो हरबाय अलरेडि जे सासे बिनानावनो आङो हरबाय दानि आंनियावहाय गैलिया नाथाय ख्रीष्टजों अनजाग्राफोर जे गोथार बोसोनखौ आङो फरायदों जे जेसायानि 41:10 बे बोसोनखौ इसोरा आङो बे वाट्सएप नायैनि सिगां आंजों इसोरा फुंनि समाव इसोरा बे बोसोनजों आंजों जे रायज्लायदों डोन्ट बी अफ्रेड ख्रीष्टजों अनजाग्राफोर आङो इसोरनियाव भरसा खालामबाय इसोरा बुंदों
don't be afraid. Nwngw dagi, Nwngw Gwdao Swrao daklam होननानै आंखौ इसोरा बुंदों। बेबायदिनो आङो बे बोसोनखौल' आङो बिसास खालामनानै आङो थाबाय आरो जेब्ला आङो कलेजाव सौहैयो अब्ला आङो अफिसाव थांनानै आङो मास्टारनाव सोंबाय मैम नोंनावहाय केलकुलेटर दङ नामा होननानै जेब्ला आङो सोङो बे मास्टारा बुंबाय 5 मिनिट्सनि सिगां आङो सासे स्टुडेन्टनो हरबाय आङो नोङो सिगांनो फैयोमोनब्ला आङो नोंनो हरनो हागौमोन होननानै ख्रिस्ट'नि अनजायनाफोर अब्लाबो आङो सानबाय अके इसोरखौ आंखौ हेफाजाब खालामनो थाखाय इसोरानो बुंदों नोङो आंनियाव बि अब्ला आङो नोंनो होगोन होननानै ख्रिस्ट'नि अनजायनाफोर अके इसोरनियाव आङो बिसास खालामनानै जेब्ला आङो एग्जाम हलाव आङो थाङो आङो जिरायैनि सिगां आङो मोनसे बाथ्राखौ आङो बुंफ्रांदों आरो आङो बुंदों जे आङो आंनि केलकुलेटरखौ आङो लाबोआखिसै आङो मा खालामबावगोन जेब्ला आङो गोबारै आङो बुंफ्रांदों दै माने आङो मोनथिया आंनि खुगानिफ्राय गोबारै बुंफ्रांनानै आङो जेब्ला आंनि उनथिङै जे सासे लोगोआ जिरायदों आं बे लोगोजोंहाय बारा लोगोबो नङा आरो माने बांद्रायबो जोङो रायज्लायनाय जाया नाथाय जेब्ला बे उननि जिरायनाय लोगोआ बियो जिरायदोंमोन आरो आङो जे गसंनानै आङो बुंदोंमोन जे केलकुलेटरा आंनाव गैया बयबो लोगोफोरनावहाय केलकुलेटर दंजोबो आरो मास्टारा फैनानै नायफैगोन माबोरै नोङो केलकुलेट खालामगोन केलकुलेटर गैयाब्ला मानो होनोब्ला जोङो फाइनाल एग्जामनि समाव जोङो बर' खालामनो मोना जोङो लाथ'लायनो मोना जोङो जोंनि गासैबो जोंनि मेटेरियल्सखौ जोङो लानानै जोङो थांनांगौ नाथाय आंनियाव गैया जेब्ला आङो गोबारै बेबायदि बुङो आंनि उनथिंनि लोगोआ बेयाव बुंबाय मा होनदों नोङो होननानै सोंबाय आङो बे लोगोजों आङो रायज्लाया बांद्रायबो नाथाय बियो आंखौ सोंबाय बेबो आंजों रायज्लाया बांद्राय आंबो बेजों बांद्राय रायज्लायनाय जाया एखे क्लासआनो नाथाय बियो आंनाव सोंनायखाय आङो बुंबाय आङो केलकुलेटर लाबोआखै आंनाव केलकुलेटर गैया होननानै ख्रिस्ट'नि अनजायग्राफोर एग्जामा स्टार्ट जानोसै 10 मिनिटल'सै मास्टाराबो फैहां जाबाय नाथाय बे समाव बे लोगोआ सोंनायनि समाव जेब्ला आङो फिननायखौ होयो बे लोगोआ बुंबाय नोङो नोंनि बेगाव दोननानै नोङो बावबोदों ना नोङो जे न'आवनो बावबोदों आङो बुंबाय आंनियाव गैया ख्रिस्ट'नि अनजायग्राफोर दिनै इसोरनि अननाया बेसेबांबा सोमोनांथाव जेब्ला आङो बेबायदि बुङो आंनि लोगोआ बुंबाय अके जास्ट बे अके बुंदों जे लोगोफोर ख्रिस्ट'नि अनजायग्राफोर बेसेबां मोजां इसोरनि जे सोमोनांथाव मिराकोलआ जेब्ला आङो ओरै टार्न खालामनानै आंनि लोगोफोरजोंहाय आङो बेबायदिनो रायज्लायदों बुंदों मानो होनोब्ला जोंनि जे एग्जाम पेपारा सेक्शन डी सिम सेक्शन ए सेक्शन बी सेक्शन डी आरो जोङो बेबायदिनो पेपारा दस्रासो जोङो मोनो आरो बे समावहाय आंनिया सेक्शन ए खौ मोनगोन आंनि साइडजों जिरायनाया सेक्शन डी आरो आंनि उनावहायनो सेक्शन सी आरो ख्रिस्ट'नि अनजायग्राफोर आङो माबोरै आङो केलकुलेट खालामगोन आङो आंनि लोगोनावबो आङो मोननाय नङा मानो होनोब्ला मोनोब्लाबो मास्टारा आंखौ रायगोन मानो होनोब्ला बिराद स्ट्रिक्ट फाइनाल एग्जाम नालाय नोंथांमोन बयबो मिथिखागौ जायफ्रा फाइनाल एग्जामाव थाङो नोंथांमोना मानसिफोरनाव नोंथाङा पेन्सिल बिथ'ब्लानो मास्टारा मोनथियोब्ला रायगोन बा बेबायदिनो जेब्ला आङो टार्न खालामनानै आङो गुबुन लोगोफोरजों रायज्लायदों बुंदों जे आंनावहाय केलकुलेटर गैया आङो मोनथिया माबोरै आङो केलकुलेट खालामगोन आंनि गोसोआव खालि फोथायनाय दङ इसोरा बुंदों डोन्ट बी अफ्रेड डोन्ट बी डिसकारेज आई विल स्ट्रेंथेन यू आई विल हेल्प यू आई विल होल्ड यू अप विथ माय राइट हैंड ख्रिस्ट'नि अनजायग्राफोर इसोरनि अननाया बेसेबांबा सोमोनांथाव फाइनाल एग्जाम 5 मिनिट्स ल'सै जे एग्जाम होनो थाखाय मोनथिगौ ना मोनसे मिराकोल बेनो जाबाय बे उननि जे आंनि उनाव जिरायनाय लोगोआ जे अके बुंनाय लोगोआ बियो खारलांनानै बियो गावनि बेगनिफ्राय बियो गाहायाव खारलांनानै बियो गावनि बेगनिफ्राय बियो केलकुलेटर लानानै फैबाय केलकुलेटर लानानै फैनानै बियो जेब्ला आङो रिटार्न खालामनायनि रायज्लायफुनाय समावनो बियो आंनि आखायाव बियो होफैबाय ख्रिस्ट'नि अनजायग्राफोर हालेलुया इसोरा बाख्नाय जाथों जेब्ला आङो आंनि आखायाव आङो जेब्ला केलकुलेटरखौ मोनो आङो इसोरखौ आङो हामबाय होनबाय प्रेज
Praise the Lord. Hallelujah. Isra baknai zathों बेसेबां मोजां इसोरनि बोसोना दिनै जोंखौ जे promise खालामबाय दिनै नोंथाङाबो बेबायदिनो गिनानै दङब्ला जे सोर दङ आंखौ हेफाजाब खालामनो गोबांथार गिदों गोबांथार उसुखुथु जादों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नाथाय इसोरा बे मिराकल खालामबाय आं इसोरखौ आङो बाख्नायनो हमबाय आं इसोरखौ आङो हामबाय होनबाय आरो बे आंनि लोगोआ बुंबाय नो बे केलकुलेटरखौ आङो एक्सट्रा केलकुलेटरखौ आङो लाबोदोंमोन आंनावबो दंखायो आंनि वर्क मोजां जायो नाथाय बे केलकुलेटरा 7आ बांद्राय मोजां जाया आरो मोजाङै थुयोब्लासो बियो 7खौहाय थुनायाव मोजाङै थुयोब्लासो बियो मोजाङै जे 7आ माबायो नाथाय गासैबो नाम्बार्सआ मोजाङैनो दङ होननानै बे लोगोआ बुंबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आं बे समाव इसोरखौ आं हामबाय होनबाय मानो होनोब्ला आंनि गोसोआव खालि आइजाया 41 वर्ड्स 10 बे गोसोआव आङो बे बाइबेल वर्ड्सखौल' आङो लाबाय थादों आङो ओरैनो लोगोफोरजों रायज्लायफुनाय समावनो 5 मिनिट्सनि गेजेराव जे आङो एग्जाम होनांगौ आङो एग्जाम लिरनांसिगौ नाथाय आंनि लोगोआ बियो खारलांनानै बे आंनि क्लासमेट सासे लोगोआ खारलांनानै बियो आंनो बियो केलकुलेटरखौ आंनि आखायाव होबाय बेसेबां सोमोनांथाव आंनि जे क्लासमेटआ मोनथियामोन जे आंनो केलकुलेटर होनांगौमोन ना होनाङामोन नाथाय इसोरा आंखौहाय हेफाजाब खालामबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेसेबां मोजां नाय दिनै इसोरा जोंनि नांगौनि समाव बियो बेसेबां जोंखौ बे हेफाजाब खालामो आरो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मिथिगौ ना जोंनि इसोरा बेसेबांबा बे जोंखौ अनो जोंनि इसोरा बे अनखौ इसोर दिनै बे मिराकलखौ इसोरा बे मावबाय आङो केलकुलेटरखौ मोननायजों लोगोसे आङो इसोरनियाव आङो बिबाय इसोरनिखौ हामबाय होनो आरो आङो दायो एग्जाम लिरनोसै बे गासैबो नोंनि इच्छाखायसो दिनै इसोरनि इच्छा नङामोनब्ला आङो केलकुलेटरखौ मोननाय नङामोन आङो एग्जामखौ लिरनो मोननाय नङामोन नाथाय इसोरा आंखौ अननायखाय आङो मोनबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आरोबाव नोंथांमोननो आङो बुंनो सानबावदों नोंथांमोनाबो बयबो एग्जाम लिरदों जानो हागौ बे मास बा नोंथाङा जेरावखि थाया मानो आरो नोंथाङा जेब्लानो नोंथाङा एग्जाम लिरो नोंथांमोनाबो बे खामानिखौ नोंथांमोनाबो खालामनांगौ नोंथांमोनाबो गासैबो जों बयबो इसोरनि बिसा आरो जेब्ला जों इसोरखौ सिगाङाव दोनो इसोरा नोंथांमोननि जोंखौ हेफाजाब खालामो आं नोंथांमोननो बेखौ बुंनो सानो जेब्ला आङो एग्जाम हलाव थाङो आङो इसोरनियावहाय आङो बियो इसोरनो हेफाजाब खालामनानै आरो जेब्ला आङो कुइसन पेपारखौ मोनो आङो कुइसन पेपारखौहाय आङो दांनानै आङो आरज खालामो आङो बुङो इसोर जे नोङो हेफाजाब खालाम आङो जेखौ फरायदों नोङो बेखौ गोसोआव फैहोनो थाखाय इसोराल' जोंखौ हेफाजाब खालामनो हायो मानो होनोब्ला जों बे समावहाय रावबो जोंखौ हेफाजाब खालामनो हाया इसोरा हायो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नाथाय नोंथाङा फरायब्लासो दे नोंथाङा आङो फरायालाबिनो आङो थांनोसै इसोरनाव बिनिसै इसोरा हेफाजाब खालामाब्ला नोंथाङा रागा जोंनोसै बेबायदि नङा कुइसन पेपारखौ मोनग्रोम नोंथाङा फरायो नाथाय आङो कुइसन पेपारखौ मोनग्रोम आङो कुइसन पेपारखौ दांनानै आङो आरज खालामो दिनै नोंथांमोनाबो बेबायदिनो दानिफ्राय लानानै कुइसन पेपारखौ फरायालाबिनो इसोरखौ सिगाङाव दोन हालेलुया इसोरा बाख्नाय जाथों आङो कुइसन पेपारखौ आङो प्रार्थना खालामखांनायनि उनावसो आङो फरायनानै आङो एग्जामखौ लिरनाया स्टार्ट खालामो आरो जेब्ला आङो एग्जामखौ लिरखांनानै आङो जे मास्टारनो जे आङो साबमिट खालामनो नागिरो बे समावबो आङो इसोरनियाव आङो आरज खालामो आङो बे पेपारखौ आङो लिरदों आङो इसोरनो आङो गथायो इसोरानो आंजों स्टार्टिंनिफ्रायनो जे एन्डसिम बियो लिरनायाव बियो हेफाजाब खालामबायब्ला मानो कारेक्सन खालामनायाव बियो हेफाजाब खालामा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेबायदिनो जेब्ला आङो इसोरनियाव आङो बियो जे इसोरा आंनि बिनायखौ बियो खोनासङो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङाबो बेबायदिनो इसोरखौ नोंथाङा सिगाङाव दोनदो दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथाङाबो बे खामानिखौ नोंथाङा दिनैनिफ्राय मावदों दिनै नोंथाङा उन्दैब्लाबो गेदेरब्लाबो नोंथाङा नोंथांनि जे गभर्नमेन्ट
खामानिनि थाखाय नोंथाङा एग्जाम लिरदोंब्लाबो दिनै नोंथाङा इसोरखौ सिगाङाव दोन ख्रिस्ट'जों अनजायग्राफोर जेब्ला आङो एग्जामखौ लिरखाङो आङो आंनि जे एन्सार शीटखौ आङो दांनानै आङो प्रार्थना खालामनानैसो आङो मास्टारनो आङो साबमिट खालामो सम सम एसे लेट जायोब्लाबो आङो मेगनखौ मिखिनानैब्लाबो बा आङो बेबायदिनो उन्दुनानै बा ओरै बेबायदिनो बेन्चआव ओरै खालामनानैब्लाबो आङो इसोरनियाव आङो आरज खालामनानैसो आङो बे पेपारखौ आङो हरो ख्रिस्ट'जों अनजायग्राफोर आङो मानो बेखौ बुंदों होनोब्ला दिनै नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय स्टार्ट खालामदो एग्जाम लिरैनि सिगां इसोरनियाव आरज खालामदो कुइसन पेपारखौ मोननाय समाव इसोरनियाव आरज खालामदो आरो लिरखांनायनि उनाव इसोरनियाव आरज खालामदो न'आव फैफिननायाव आरज खालामदो दिनै इसोरानो नोंथांजों लोगोसे दंखायनो दिनै नोंथाङा एग्जामखौ लिरनो हादों दिनै सोर दङ नोंथांनो जे हेफाजाब खालामनो ख्रिस्ट'जों अनजायग्राफोर दिनै नोंथांखौ इसोरा अननायखायसो दिनै नोंथाङा एग्जामखौ लिरनो हादों ख्रिस्ट'जों अनजायग्राफोर आरो जेब्ला आङो एग्जामखौ लिरखांनायनि उनाव बे समबारनि दिनावनो आङो केलकुलेटर मोनखांनायनि उनाव एग्जाम लिरखांनायनि उनाव आरोबाव दाने ख्रिस्ट'जों अनजायग्राफोर आं नोंथांमोननो मोनसे आरोबाव टेस्टिमनि आङो शेयार खालामबावनो सानदों इसोरनि महिमा जेब्ला आङो एग्जाम हलनिफ्राय लिरखांनानै फैफिनो बे समाव ओरैबायदि जाबाय आङो मिथिया आङो सान्दों आंनि हल टिकेटखौ आङो बेग सिङाव सोबाय होननानै फाइनाल एग्जाम बयनोबो नांगौ हल टिकेट गैयाब्लानो जोङो बयबो एग्जामखौनो लिरनोनो हाया दानिया आंनि फाइनाल एग्जामाथ' आं नोंथांमोननो बुंखाबाय 9 तारिखआवसो आंनि एग्जामा जोबगोन होननानै आं सान्दों जे आंनि हल टिकेटआ आङो बेग सिङाव दोनबाय होननानै आङो कुइसन पेपारखौ ओरै लानानै आङो जेब्ला आंनि लोगोजों रायज्लायै बिदिनो न' फारसेथिङै रुम फारसेथिङै सफैयो बे समावहाय आंनि सासे लोगोआ ओरैबायदि आंनो कल खालामबाय आंनि मबाइला नट रिसिबल होननानैहाय आंनि लोगोनाव मोनबाय दानिया ओरैबायदि जाबाय आङो रुमाव सफैबाय आंनि लोगोनि रुमाव आरो दानिया बे आंनि लोगोनि फनावहाय मोनसे कल फैबाय निजुनि हल टिकेटआ गोमानानै दङ नामा होननानै सोंहरबाय आङो मिथिया मानो होनोब्ला आङो सान्दों आंनि हल टिकेटआ आंनि बेग सिङावनो दङ होननानै नाथाय आंनि लोगोआ बेबायदिनो फन रायज्लायनानै बुंबाय निजुआलायनो बेग सिङाव सोदोंमोन आं दहाय होननानै मोनथिगौ ख्रिस्ट'जों अनजायग्राफोर आंनि हल टिकेटआ समबारनि दिनावहाय आंनि बे जे एग्जाम लिरखांनायनि उनाव हल टिकेटआ आंनि गोमाबाय आरो सोर आंनि हल टिकेटखौ मोन्दों मोनथिगौ ना आं नोंथांमोननो मेसेजखौबो आङो स्क्रिनावहाय होनानै होबाय नोंथांमोना नायनो हागोन बे इसोराल' दिन्थिनो हाग्रा इसोर ख्रिस्ट'जों अनजायग्राफोर जोंनि इसोरा मिथिगौ माब्ला हेफाजाब खालामनांगौ नाय जानो हागौ सैताना आंखौहाय एग्जाम लिरहोनो बाबायमोन नाथाय आंनि एग्जामा माब्ला जोबगोन 9 तारिखआव जोबगोन नाथाय 9 तारिखनि सिगांनो 4 तारिखआव आंनि हल टिकेटआ गोमाबाय आंनो मिथिया गोमादों ना मादों नाथाय इसोरा दिन्थिबाय आंनि सासे लोगो जे आंजोंहाय मोजाङै रायज्लायो आरो जोङो आरजबो खालामनो बे लोगोआ बेसेबांबा गोबां बे कलेजावहाय गुबुन कलेजनि मानसिफ्राबो एग्जाम लिरफैदों आरो गुबुन बेबायदिनो स्टुडेन्टफोर दङ गसंनानै दङ जिरायनानै दङ एग्जाम लिरखांनानै गावजों गाव सावरायदों नाय इसोरनि अननाया बेसेबांबा सोमोनांथाव आंनि क्लासमेटनि मेगनावसो आंनि हल टिकेटखौ नुहोबाय बेबो आंनि लोगोनावसो बे हल टिकेटखौ बियो नुहोबाय इसोरा बाख्नायजाथों दिनै इसोरनि अननाया बेसेबांबा महिमा आं इसोरखौ आङो बाख्नायबाय दिनै आङो हल टिकेट गैयामोनब्ला आङो एग्जामखौ आङो लिरनो हानाय नङामोन नाथाय ख्रिस्ट'जों अनजायग्राफोर साननानै नाय आंनि हल टिकेटआ गोग्लैनानै दङ गाहायाव बेबो बेसेबांबा गोजानावसो नाथाय ख्रिस्ट'जों अनजायग्राफोर जाय लोगोआ आंनि हल टिकेटखौ मोनदों बे लोगोआ एसे गोख्रैनो बियो न'आव थांनो गोजानथार बिनि न'आ नाथाय बिनि मेगनावसो आंनि हल टिकेटखौ मोनहोबाय जानो हागौ गुबुन मानसिफ्रा मोनोमोनब्ला बेखौ बिसिनानै गारहरगौमोन बा गुबुन स्टुडेन्टआ मोनोमोनब्ला बेखौहाय डास्टबिनाव गारगौमोन आरो आन्टि आंकोल मोना बा
सिकिउरिटिफ्रा मोनोमोनब्ला बेखौहाय लानानै डास्टबिनाव गारगौमोन मानो होनोब्ला जास्ट बे मोनसे पेपारसो बे पेपारखौ सोर नायगोन बेखेवनानै ख्रिस्ट'आव जानायफोर इसोरा बेसेबां मोजां बेनो आंनि मोनसे गेदेरथार टेस्टिमनि आङो एग्जामखौ आङो लिरनो हाफिनगोन मानो होनोब्ला हल टिकेटखौ आङो मोनफिनबाय आङो मोनथियामोन आंनि हल टिकेटआ गोमादों होननानै नाथाय इसोरा आंनि लोगोनि मेगनाव नुहोनानै बियो कल खालामबाय आरो आंनो बियो मेसेज खालामदों जे God showed me your whole ticket बेसेबां मोजां इसोरा मोनथिगौ जोंनि जे नांगौनि समाव जेराव होनो जेराव होआ होननानै आरो मोनसे टेस्टिमनि आं नोंथांमोननो बुंबावनो सानो नोंथांमोना सानदों जानो हागौ बे उन्दैया मानो जे गावनि फरायनायनि गावनि जे लाइफनि मानो अरायसम टेस्टिमनि होबाय थायो होननानै नाथाय दिनै इसोरनि महिमा दिनै इसोरा आंखौ दासिमबो दोनदों बेबो टेस्टिमनि लोगोफोर आङो बेखौनो बुंबावनो सानो आंनि जे 4th सेमिस्टार एग्जाम आङो नोंथांमोननोबो आङो बुंखादोंमोन जे अन्नानै आंनि थाखाय आरज खालाम होननानै ख्रिस्ट'आव जानायफोर आङो मोनसे साबजेक्टखौ आङो मोजाङै लिरनो हायाखैमोन नाथाय ख्रिस्ट'आव जानायफोर इसोरनि अननाया बेसेबांबा सोमोनांथाव बेबो मोनसे गेदेरथार टेस्टिमनि आङो मोनसे साबजेक्टखौ आङो 3 पेजल' लिरनो हादों नाथाय आङो इसोरनियाव आङो गथायदों इसोर नोंनि इच्छा बायदिसो आंनि इच्छा बायदि नङा नोंनो आंखौ एडमिशन खालामनानै नोंनो आंखौ फोरोंबायब्ला आंनि रिजाल्ट आंनि एग्जामावबो नोंनो आंजों हेफाजाब खालामगोन होननानै आङो जेब्ला इसोरनियाव बिनानै आङो बेबायदि एग्जामखौ लिरहैदों आरो आङो रिजाल्टनि मोनैनि सिगांबो आङो इसोरनियाव जेब्ला आङो आरज गाबदों ख्रिस्ट'आव जानायफोर आंखौ इसोरा बुंबाय निजुरिका नोङो पास जागोन ख्रिस्ट'आव जानायफोर मिथिगौ ना इसोरनि अननाया बेसेबांबा सोमोनांथाव ख्रिस्ट'आव जानायफोर आङो बिदोंमोन इसोरनियाव इसोर आङो बे मोनसे साबजेक्टखौ मोजाङै लिराखै नाथाय आङो नोंनि आखायाव गथायो इसोरा बाख्नाय जाथों आङो 3 पेजल' लिरदों बेबो मोनसे मिराकल ख्रिस्ट'आव जानायफोर गासैबो इसोरनि महिमा 3 पेजल' लिरदों आङो सानदोंमोन बे आङो मोजाङै लिराखै नाथाय आङो मा खालामगोन मोजाङै लिरनो हायाखिसै नाथाय इसोरा आंखौ बे साबजेक्टखौ मोजाङै लिरनानैबो आंखौ जास्ट पास लाबो मोननै मार्क्स बारा होनानैसो आंखौ पास खालामबाय ख्रिस्ट'आव जानायफोर आरो पार्सेन्टआथ' आङो 75 बिदोंमोन नाथाय इसोरा 78 होबाय गासैबो इसोरनि महिमा इसोरा बाख्नाय जाथों इसोरनि अननाया बेसेबांबा सोमोनांथाव दिनै इसोरा आंखौ अनामोनब्ला दिनै आङो एग्जामखौ आङो लिरनो हानाय नङामोन मानो होनोब्ला आंनिया एग्जामा फेब्रुवारि मान्थनिफ्रायनो जागासिनो दङ आरो 9 तारिखआवसो जोबगोन जे मार्चनि आरो बे समाव जेब्ला आंनि एग्जामा स्टार्ट जादों बे समनिफ्रायनो आङो सप्ता खननै आङो लोमजादोंमोन दे लोगोफोर नाथाय बे लोमजानायनि समाव आङो इसोरनियाव बिबाय इसोर आङो माबोरै आङो एग्जामखौ लिरहैबावनांगौ नाथाय इसोर आंखौ बुंदों दादि आं दङ नोंजों ख्रिस्ट'आव जानायफोर आङो बे प्रमिस वर्ड्सखौ आङो गोसोआव लानानै आङो आंनि एग्जामखौ लिरनो हायाब्लाबो फरायनो हायाब्लाबो आङो मोननै साबजेक्टखौ आङो मोजाङै लिरनो हायाखै दानि जे एग्जामनि लिरनायावबो ख्रिस्ट'आव जानायफोर मानो होनोब्ला गोबांथार लोमजानायजों आङो फरायनोनो हायाखै सिखारनो हायाखै गोबां मानसिफोर बुब्ला माबायदि जायो बेबायदि गिलिर मोदोमखौ मोननानै जिरायनो हाया गसंनो हाया बिदिनो उन्दुनाय आरो बेबायदिनो डक्टरनाव थांबाय डक्टरा बुंबाय नोङो रेस्ट ला बे मुलिखौ दालों एग्जामाव थाङैनि सिगां नोङो बिदि खालाम बेबायदि बुंबाय ख्रिस्ट'आव जानायफोर इसोरा बाख्नाय जाथों इसोरनि अननाया बेसेबांबा सोमोनांथाव आंनि लाइफआव बेसेबां इसोरा मिराकल मावबाय आङो इसोरखौ जोबनो गैयै कति आङो धन्यबाद होयो दिनै ख्रिस्ट'आव जानायफोर स्टार्टिंनिफ्रायनो आङो लोमजादों 2 weeks कन्टिनिउसलि मानो होनोब्ला आंनिया गोबांथार गगा मोननाय आरो बांद्राय मोजाङै रायज्लायनो हायै बेबायदिनो गुन्थुङा मोनसे ब्लक जानानै होदों आरो गोबांथार लोमजादों नाथाय ख्रिस्ट'आव जानायफोर इसोरनि हेफाजाबजोंसो आङो एग्जामखौ लिरहैनो हादों मानो होनोब्ला फुंनि समाव लोमजायो बेलासिनि समावथ' बिराद लोमजानायजोंनो
सिखारनोनो हालायखायामोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नाथाय दिनै आङो बेयाव जिरायदों गासैबो इसोरनि अननायखाय इसोरा बाख्नाय जाथों दिनै आं बेखौ मानि थाखाय बुंदों होनोब्ला दिनै इसोरा आंजों स्टार्टिंनिफ्राय लानानै दासिम बियो हेफाजाब खालामबाय बिनि थाखाय आं इसोरखौ कोटि कोटि आङो रोजा रोजा आं इसोरखौ हामबाय होनो दिनै नोंथां आरो आङो दिनै इसोरखौ जोङो सिगाङाव दोननो जोङो रोंदिनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै इसोरा आंजों हेफाजाब खालामनायखायसो आङो एग्जामखौ लिरनो हादों आङो केलकुलेटरखौ आङो मोनदों आंनि नांगौनि समाव आरो आङो जे हल टिकेटखौ आङो मोनफिनदों गासैबो इसोरनि अननायखाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै सैताननि प्लान्सआ आंखौ एग्जाम लिरहोनो बादोंमोन आङो हल टिकेटखौ आंनि गोमादोंमोन आंनि बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो समस्या जादोंमोन नाथाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै इसोरनि हेफाजाब गैयाब्ला जों रावबो खामानिफ्राव साक्सेस खालामनो हाया ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आरोबाव आङो बर'नि आङो बे जेसायानि 41 वर्ड्स 10 खौ आङो फरायबावनो सानबाय आङो स्क्रिनावबो होनानै होगोन नोंथांमोना नायलानो जाबाय जोङो नायनि जेसायानि 41 वर्ड्स 10 बेयाव बुंदों गोदाव सोराव दाजा खारन आङो नोंनि इसोर आङो नोंखौ जर होग्रा खालामगोन औ आङो नोंखौ सहाय होगोन औ आङो गावनि जै जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन जिसुनि मुङै आमेन बेसेबां मोजां आङो दहाय इंलिसनि फरायदोंमोन दायो बर'नि फरायबाय बेसेबां मोजां दिनै नोंथाङाबो बेबायदिनो नोंथांनि एग्जाम लिरनायनि समाव गोबांथार बेबायदिनो गोदाव सोराव जानानै दङब्ला इंलिसाव बुंदों डोन्ट बी अफ्रेड नोंथाङा गोदाव सोराव जानानै दङब्ला इसोरा बुंबाय आङो नोंनि इसोर ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेसेबां मोजां सोर दङ नोंथांखौ बेबायदि बुंनो आंनि गोथां इसोरा नोंथांखौ बुंबाय आङो नोंनि इसोर आङो नोंखौ हेफाजाब खालामगोन दिनै नोंथांनि जे डिप्रेसननि समाव नोंथांनि डिस्ट्रेसनि समाव इसोरा नोंथांखौ जर गोरा खालामगोन होननानै बुंबाय सहाय खालामगोन सोर दङ नोंथांखौ सहाय खालामनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आङो नोंथांखौ बुंखाबाय आंखौ सहाय खालामग्राया इसोर ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै इसोरा सहाय खालामनायखायसो एग्जामखौ लिरनो हादों आङो बुंखाबाय इसोरा आंनो जर होनायखायसो आङो बेबायदिनो आङो एग्जाम हलाव थांनानै आङो गसंहैनो हादों बा जिरायहैनो हादों आरो लिरहैनो हादों दिनै आंनियाव गोबांथार आखाइबो सादोंमोन नाथाय बे आखाइ सानायखौ लानानै आङो एग्जामखौ लिरदों माने सोर होदों आंनो जर इसोर होदों इसोरानो सहाय खालामदों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथांनि लाइफआवबो इसोरा बे प्रमिसखौ बे खालामबाय दिनै नोंथाङा जेरावखि थाङा मानो बे प्रमिस वर्ड्सखौ नोंथाङा नोंथांनि गोसोआव दोननानै नोंथाङा इसोरखौ हामबाय होनो नोंथाङा सोलोंदों आरो नोंथाङा रोङोब्ला नोंथांखौनो इसोरा हेफाजाब खालामो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर इसोरा बुंबाय आंनि जै जै आखाइजों आङो नोंखौ हमथागोन दिनै नोंथाङा नोंथांनि आखाइखौ इसोरनो होदो इसोरा अननानै बियो नोंथांनो लामा दिन्थिगोन नोंथारगौनो जोंनि इसोरा बियो जोंखौ हेफाजाब खालामो बेनिखायनो फै जोंनि इसोरनि आखाइया बियो राइचास आखाइ बिनि आखाइ राइचास आखाइजों नोंनि आगदा आखाइखौ बियो लिंदों बुंदों नोंनि आगदा आखाइखौ इसोरनो होदो इसोरानो बिनि राइट आखाइजों बियो नोंखौ बियो दैदेनगोन नोंथारगौनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बियो फेक टेस्टिमनि नङा बियो नोंथारगौ आंनि लाइफआव मा जादों आं नोंथांमोननो बुंदों मानो होनोब्ला दिनै इसोरा बेसेबां मोनबाय बेसेबां सहाय खालामबाय स्टार्टिंनिफ्राय लानानै बे समसिम गोबाङानो नुबाय जानो हागौ आंनि जे कलेज स्टार्टिं लाइफनिफ्राय लानानै बे समसिम टेस्टिमनिखौ बा नोंथांमोना नुवाखैब्ला बे लिंकआव थांनानै नोंथाङा नायदो नोंथारगौनो नोंथांनि लाइफआवबो इसोरा मिराकल खालामगोन नोंथाङा दुखु जाबावनो नांलिया अ आंनि फाइनान्सियेल प्रब्लेम माबोरै फरायगोन इसोर दङ नोंथांखौ हेफाजाब खालामनो इसोरा मिथिगौ जों बयखौबो मबे लामाजों लिंलांनो मबे लामाखौ दिन्थिनो मानोना जोंनि इसोरा जोंनो राइट पाथ बियो देखायनो हायो जोंनो राइट लामाखौ बियो देखायो नोंथारगौनो फोथायदों नोंथांमोना बे बोसोनखौ नोंथांमोनाबो
लाबाय होननानै लाखिगोन होननानै गोसोआव ला ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आरो नोंथांनि एग्जामनि समाव फार्स्ट आङो नोंथांनो जे मा बुंदों बेखौ नोंथाङा लादो दिनै नोंथाङा गोदाव सोराव जानानै दङब्ला आंनि रिजाल्टआ बोरै जागोन होननानै आंनि एग्जामा बोरै जागोन फोथायदो आरो नोंथांनि इसोरा नोंथांनो इसोरनि इच्छा बायदि नोंथांखौ बे हेफाजाब खालामगोन आरो नोंथांनि लाइफआ मोजांथारै जागोन आङो बेखौनो बुंबाय गोबांथार टेस्टिमनि दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङाबो लाजिनो नाङा बुं नोंथारगोन दिनै नोंथांनि लोगोआबो बेबायदिनो बुजिगोन मोनथिगोन इसोरा बेसेबां अनो नोंथारगोन इसोरा नोंथांखौ बोर होगोन फै जों अब्ला इसोरनि आरज गाबनि दिनै नोंथाङा बुंदोंब्ला जे आंनियाव जेबो गैया होननानै इसोरा नोंथांखौ बुंबाय आंनियाव फै आं नोंनो होगोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जों बयबो इसोरनि बिसा जों बयबो इसोरखौ मोनथिगौ इसोरा जोंनि गोथां इसोर आरो दिनै नोंथाङा सानबावनो नांलिया आङो बोरै एग्जामखौ होगोन आङो गोबां फरायबाय गोसोआवनो लाखिनो हाया गोबांथार इसोरनियाव बुद्धि गियान बिबाय दासिमबो मोना ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा दानो बिसास खालामदो दिनै नोंथांनियाव माबाफोर प्रब्लेम दङब्ला इसोरनियाव बिदो फाइनान्सियेलि प्रब्लेम नोंथांनि जे गोबांथार लोमजानाय साजानाय मोदोम सानाय ख्रुब ख्रुब मोननाय आरो सिं सानाय आखाइ सानाय मेगन सानाय खर' सानाय गुन्थुं सानाय खगा सानाय गासैबो गारामा सानाय गोदोना सानाय नोंनि गासैबो सानाय सुनायखौ इसोरनियाव होदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बै आरज खालामनि नोंथाङा गिबावनो नांलिया गोदाव सोराव जाबावनो नांलिया जेरै इसोरा आंखौ हेफाजाब खालामदों नोंखौबो इसोरा हेफाजाब खालामगोन नोंथाङा एग्जामनि थाखाय प्रिपारेसन खालामदोंब्ला इसोरखौ नोंथाङा सिगाङाव दोनदो इसोरनियाव बिदो बाइबेलखौ फरायदो प्रार्थना खालामदो आरो इसोरनियाव बिदो नोंथारगैनो इसोरा नोंथांखौ हेफाजाब खालामगोन दिनै नोंथाङा सानदोंब्ला आंनाव गियानानो गैया मेलेमानो गैया नोंथाङा बेफोरबायदि सानोब्ला इसोरनियाव बिदो जानो हागौ दिनै नोंथाङा बिफा बा नोंथाङा बिमा बे भिडिअखौ नायदों दिनै नोंथाङा बिफा जानायखाय नोंथाङा बिमा जानायखाय नोंथांनि फिसाफोरनि थाखाय गथायदो जेन' इसोरा नोंथांनि फिसाफोरनो गियान मेलेम बुद्धिखौ होयो जेन' बिसोरबो मोजाङै एग्जामफोरखौ लिरनो हायो उथ्रिसारनानै मोनसे सासे गिदिर मानसि जानानै इसोरनि मुङा महिमा जानो हानायनि बै दिनै नोंथाङा बिमा बा दिनै नोंथाङा बिफा बा दिनै नोंथाङा बिदा बा बिनानाव बा बिबथै बा बिमायं बा नोंथाङा बिबै बा बिबौ नोंथाङा नोंथांनि न'खराव जायफ्रा एग्जाम लिरगोन बिसोरनि थाखाय इसोरनियाव बिदो फै आरज खालामनि मेगनखौ मिथिगोन होननानै आसा खालामनाय थाबाय गोथां ओनसोलाव प्रभु आफानि जोबनो गैया हामबाय दिनै आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव गोबांथार दुखु दङ प्रभु आफा इसोर दुखु जानानै दङ बबे लामायाव थांगोन गोदाव सोराव जानानै दङ प्रभु आफा नोङो बिसोरनि गोदाव सोरावखौ नोङो दांदो नोङो बुंखानाय बायदि नोङो जर होगोन नोङो सहाय खालामगोन दिनै आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफा जानाय बिबथै बिमादै बिमायं आबै आबौमोन जानाय गावसोरनि जे न'खराव जायफ्रा एग्जामखौ लिरगोन बिसोरनि थाखाय बिदों नोङो बिसोरनि बिनायखौ नोङो खोनासंदो बिसोरनि गासैबो लोमजानाय साजानाय बिसोरनि गासैबो मोदोम सानाय बिसोरनि गासैबो अहेब सानाय बिसोरनि गासैबो उदै सानाय गासैबो आखाइ सानाय खर' सानाय मोदोम सानाय गासैबो सानाया नोंनिनो मुङाव नर्माल जायो प्रभु आफा जेरै नोङो जे स्टार्टिं एग्जामनिफ्राय लानानै दासिम नोङो लोगोसे थादों बेबायदिनो आंनि बिदा बिनानाव बिब' बिनानावफ्रा जायफ्रा एग्जामखौ होगोन जायफ्रा एग्जामखौ लिरहैदों बेबायदिनो नोङो लोगोसे थादों बिसोरनि लोमजानांगौ साजानांगौ गगा मोननांगौफोरनिफ्राय दङब्लाबो नोङो बिसोरखौ नोङो बासायदों जेरै नोङो आंनि लाइफआव गोबांथार मिराकोलखौ नोङो मावदों बेबायदिनो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्राबो बे मिराकोलखौ मोननायजों लोगोसे टेस्ट
testimony ko share खालामनो हानायनि नोङो बोलोखौ होदो बिसोरनि एग्जाम प्रिपारेशनाव जायफ्रा मेथमेटिक्सआव गोबांथार डिफिकाल्ट मोनो जायफ्रा इंलिश साबजेक्टआव डिफिकाल्ट मोनो जायफ्रा लैंग्वेजआव डिफिकाल्ट मोनो जायफ्रा साइंसखौ डिफिकाल्ट मोनो प्रभु आफा नोङो बिसोरखौ नोङो हेफाजाब खालामदो जायफ्रा डिफिकाल्ट होननानै फरायनो हायाखै नोङो बिसोरनि गियान मेलेम बुद्धिखौ होदो प्रभु आफा इसोर दिनै प्रभु आफा नोंनियाव बिनायजों लोगोसे दिनै प्रभु आफा जायफ्रा नोंनियाव बिश्वास खालामनानै बिदों नोङो बिसोरनि बिनायखौ खोनासंदो प्रभु आफा दिनै प्रभु आफा नोंनाव गोथां इसोरखाय नोंनाव गथायदों जेरै नोङो प्रभु आफा इसोर नोङो आंखौ हेफाजाब खालामबाय बेबायदिनो नोङो बयनिबो रिजाल्टखौ नोङो मोजां रिजाल्ट नोङो होदो नोंनि इच्छा बायदिसो प्रभु आफा दिनै प्रभु आफा नोंनि अननायखायसो प्रभु आफा इसोर दिनै प्रभु आफा आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव जायफ्रा एग्जाम लिरगासिनो दङ बिसोरजों नोङो लोगोसे थादो जायफ्रा प्रिपारेशन खालामदों नोङो बिसोरजोंबो नोङो लोगोसे थादो जेन' एग्जाम लिरनायनि सिगां नोंनियाव गथायनो हानायनि आरो लिरखांनायनि उनावबो नोंनियाव गथायनो हानायनि जेरावखि थाया मानो जायफ्रा प्रभु आफा इसोर नांगौनि समावल' बिदों दिनै प्रभु आफा दिनैनिफ्राय लानानै अराय सम प्रभु आफा इसोर बिख्लायनो बोलोखौ होदो आं नोंनिनो मुङाव गथायदों प्रभु आफा गासिबो सैताननि आनजादखौ नोङो गोजान खालामदो जायफ्रा प्रभु आफा फाइनान्शियली प्रब्लेम हल टिकेट मोनाखै प्रभु आफा फरायलांनो हायाखै गोबांथार न'खराव समस्या प्रब्लेमनि थाखाय एग्जामखौ लिरहैनो हायाखै बोलो हो प्रभु आफा एग्जामखौ लिरहैनो हानायनि प्रभु आफा बे गोथार बोसोनजों नोङो जों बयजोंबो नोङो रायज्लायनायनि थाखाय नोंखौ हामबायनो नोङो बयखौबो नोङो हेफाजाब खालामदो प्रभु आफा नोंखौ हामबायनो नोङो गेदेरथार मिराकल नोङो मावनायनि थाखाय बेनो जे नोंनिनो मुङाव महिमा जानो हानायनि प्रभु आफा इसोर आङो नोंनिनो मुङाव गथायनानै बिबाय बयनिबो बिनायखौ खोनासंनायनि थाखाय नोंखौ हामबायनो मिराकल मावनायनि थाखाय नोंखौ हामबायनो नोंनिनो मुङाव गथायनानै बिबाय दिनै प्रभु आफा आङो बिसोरनि नामखौ मिथिया जानो हागौ नाथाय नोङो बिसोरनि नामखौ मिथिगौ नोङो गोसोखांदो प्रभु आफा आं नोंनिनो मुङाव गथायबाय नासोरा प्रभु जिसु ख्रिस्ट'नो गथायनानै बियो आमेन इसोरा बाख्नाय जाथों दिनै नोंथांमोनाबो नोंथांमोननि लोगोफ्रा जायफ्रा एग्जामखौ लिरगोन नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामदो नोंथांमोना जेन' नोंथांनि लोगोफ्राबो बेबायदिनो इसोरखौ गाबज्रिनायाव सिगां जानानै इसोरनियाव हामबायहोनो हानायनि ख्रिस्ट' जन्देग्राफोर आं इसोरखौ कोटि कोटि आङो हामबायहोनो आरो दिनै नोंथाङाबो इसोरखौ हामबायहोनो नोंथाङा दानिफ्राय स्टार्ट खालामदो दिनै नोंथाङा मेथमेटिक्सआव डिफिकाल्ट मोनोब्ला साइन्सखौ डिफिकाल्ट मोनोब्ला नोंथाङा ससियेलखौ डिफिकाल्ट मोनोब्ला जेखि साबजेक्टखौ नोंथाङा लेंगुवेजखौ डिफिकाल्ट मोनोब्ला इसोरनियाव गथायदो नोंथांखौनो इसोरा हेफाजाब खालामगोन इसोरा गोथां इसोर नोंथांखौ हेफाजाब खालामनो हाग्रा इसोर ख्रिस्ट' जन्देग्राफोर आंनि इसोरा बियो गेदेर इसोर नोंथांखौ बियो दैदेनख्लायो दानिफ्राय स्टार्ट खालामदो इसोरखौ सिगाङाव दोनदो नोंथांखौ इसोरा बोर खालामगोन जिसुनि मुङै आमेन नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों आरो नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै लादो आरो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामदो नोंथांमोननि नोंथांमोननि लोगोफ्रा जायफ्रा एग्जाम लिरदों बे बाइबेल वर्ड्सखौ गोसोआव लानानै बिसोरबो गिनायफ्रा गोजान जानानै मोजाङै लिरनो हानायनि आरो इसोरा हेफाजाब खालामगोन नोंथांमोननियाव माबाफोर रिक्वेस्टफोर दंब्ला कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बा नोंथाङा मेसेज खालामनो हागोन नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम बाय